आब' नोंदि गथ'फोरनो बेलुन रानि होबाय थायो मा जाहोन दङ नोंदि आंखौ खोन्थानो होननानै बुंदोंमोन दासिमबो खोन्थायासै माथो दे बुंदो गेम्बु नों मिन्थिया आरो आं सोरमोन आदायासो आंखौ बेसिम लाबोनानै फेदेरफैनायखायसो आं दा जोमै नङाब्लाथ' आं बहा जोमैमोन लामा दग्राफ्राव बिबार बायग्रा दाउखा सिगुन सोबजाग्रासो जागौमोन आंनि सासे मावरियासोमोन आदायासो आंखौ बेयाव लाबोनानै फेदेरफैबाय बेखौथ' मिन्थिगौ आब' बेफोर खामानिजों नोंनि जिउ जारिमिनाव मा सोमोन्दो दङ अके गेम्बु खोनासं बै समाव आं उन्दै गथ'मोन जेब्ला आं मावरियामोन बै समावदि आं बेसे हारसिंमोन धोन गोनांफोरनि फिसाफोरबायदि आंबो बेलुन्स एबा जिखुनु गेलेग्रा मुवाफोरजों गेलेनो गोसो जायोमोन नाथाय निखावरिनि थाखाय हायामोन बे सानखौ आं